लोगोफोर आङो दिनैहाय नैबे जेसेबांनिखि माल नुदोंना बे गासिबो आंनि अर्डार माल गासिखौबो आङो दिनै बेखौ खुद आंनो गारि सालायनानै फाननानै फैजोबगोन बियो गासिबो साफा दखानिनि अर्डार गोजा बेखौ बिथांमोना सानोना हिन्जाव माहारिया दुरबल होननानै दा आंनाव बोरायाबो गैया बेखायनो आङो दिनै उफाय गैया आङो दिनै बे गारिखौ सालायगोन आरो हारसिंनो आं फानना फैजोबगोन दा नै मालखौ नोंसोर नायनो हागोन सेस अर्डार माल गोजा नुदों बे हिसाब खालामग्रा केलकुलेटार बुट सिनि दालि बे फैसा बेगसो दै सिगारेट बे गासिबो दंजोबो चक्लेट बिरि गासिबो जों हिन्जाव माहारियाबो उन्दै नङा जोङो जोंनि थांना थानांगौनि थाखाय जोङो मावनो हायो गासैखौबो दाथ' आंना बोरायाबो इउटुबार न'आवबो गैथ'वा दा साननै थानानैसो न'आव सफैगोन बेखायनो आङो दिनै बेखिनि मालखौ आं फाननानै फैगोन बेखायनो जोङो हिन्जाव माहारियाबो माने जिखुनु खामानियाव स्ट्रं जानांगौ आरो दा आंना बोराय गैया नालाय आङो स्ट्रं जानानै आं मावो अब्ला फैदो आङो ओंखारलांनोसै दायो आङो दिनै बेखिनिखौ फाननानै फैजोबनोसै गारिखौहाय सालायनोसै नायलांबाय थादो Jangkla bu kelaman lah ke? Jangkla mana ke? Ini jangkla mana lah? Kapan mending harus kebilangan dah. Ada tidak? Mesin lah begitu, mati pula. Ini semua. Pula ke? Mesin lah. Bukan nama kawalan. Mana nama kau? Kalau ini aku mencari itu. Oh. Like me. Ayo. Ini cuma mau kamera. Ai bảo lấy nैबे माला आंना एसे फाननानै दा बेखिनियाल'सै जोबथारसिगोन गैलानो बेखायनो हौवा हिन्जावनि गेजेराव मावनो हायै जेबो खोथा गैया हिन्जावफ्राबो आं हिन्जाव बेफोरबायदि गोरा खामानिखौ मावनो आं हानाय नङा बिदि सानदों आरो दा आंनाबोथ' फिसाया इउटुबार क'क्राझार बिजनि आरो दिनैथ' शिलंआव थांबावबायसो आरो मा होनो ड्राइभार सासे दंमोन बेहाबो उदै सानानै दिनै फैनो हायासै लेबार दंमोन बेहाबो न'आवहाय हाबा दंनो कल खालामबाबो फैदिया माला मैया गांग्रां जाबना लाखाबाय दाना उफाय गैया दिनैथ' फैथारनांगोन मानोना मावनांगौ खामानियानो दिनै बेनोखा आंना बेखायनो आं दिनै एकदम लेबार गैयाबाबो ड्राइभार गैयाबाबो आंनो फानहैथारगोन होननानै फैथारबाय आरो साननो हादों हिन्जावफ्राबो जे आं बे खामानिफोरबायदि खामानिखौ मावनो हाया होननानै जों हौवा हिन्जाव मावनो हायै जेबो खोथा गैया हौवाफोरनि खामानिखौबो हिन्जावफ्राबो मावनो हायो खारन जोङो न'खर दानोबा
हौवा गैयाबो जिउआव मावदो दा दिनै आंनि हासबेन्डआ न'आव गैयैखाय आङो दिनै बे खामानिखौ आङो मावबाय आरो अब्ला आङो दायो मोनसे गामि दंबावो बेयाव थांबानो बे आंनि माला अलरेडि कमप्लिट जोबसिगोन